Hello guys, welcome back to my channel. Borlawgawao class time meeting दंनो लोगोफोर बेयावनो थांनो ओंखारदों आरो आङो लोगोखौ नेगासिनो बियो फिरफिलि लानानै फैगासिनो फिरफिलिखौ बे हमनानै लाबोदों आरो ओमफ्राय आं हारसिं नेथ'गासिनो दाबो फैनो रोङा नालाय लामायानो हाग्राबारिथार जोंनिथिं लामायानो नेनोसो बालायबाय नेनो आंगायजोब्बाय दाबो फैनो रोङा दहाय 11:30आवनो ओंखारबोनाय होननानै बुंहरबाय दाबो फैनो रोङा थुदो बिदिबा लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो आंखौ नेहै दासो फैनो रोंदों एसे नेहोग्राखौ दामसिन र' जायाखै आया गोबाव नेनांथारदों गोबाव नेनाङाखैबा बे सिगाङाव नेनांदों ओमफ्राय थाव लायनो होननानै माबानानै ओइ मानसि लायनो थांबावगासिनो लोगो दंबावो सासेया सानैजों गाखोग्रोबाय दे जाबाय जाबाय ओमफ्राय इयो मा बागानलै सिबिं फैसा खांनाया मानो गोबाव जाया जाखो मोनानो नै जों दानो लास्टावसो उनावसो जायो ने होमबा लास्टावसो आंनाथ' लास्टार सिरियाल माबा थायो नामा जोंनि भिसिडिसिना उनथार होमबालाय माथो बावने बहायबा थाङो हेलौ औ दे फैदो जेनेबा अबाव थाव दोनहैगोन गाव अबाव दोनहैगोन बेखौ दुंग्रुखौ जाबाय थैनाय माथो जायाखै नोंदां Mana? Ini lah nak kita foto lebih jauh. Jalan. Alih-alih.